रायजो राजा नोंथांमोन, जोङो भारतनि कनस्टिटिउसननि 6 डिलनि सिङाव दानानै होजानाय बड'लेण्ड एबा बिटिसिनि थागिबि हिसाबै बिटिसिनि थागिबि बर' रायजो राजा हिसाबै जोङो इलेक्सन फैयोब्ला एमएलए इलेक्सनानो जा अबा काउन्सिलनि इलेक्सनानो जा जोङो बबे बबे समस्तियाव बबे कनस्टिटुवेन्सियाव माबायदि रोखोमनि मानसि सोरबायदि मानसिखौ बेयाव टिकेट होनाय जादों, बबे दोलोनिफ्राय माबायदि रोखोमनि बाहेरनि ना सिंनि ना न'नि ना बाहेरनि मा जातनि बै मानसिहा रायजो राजा नोंथांमोन, जोङो नैबे बिटिसि काउन्सिलखौ जों ओरैनो मोनाखै। बे 6 सिडिउलनि आन्डाराव जिथुनाखि बिटिसि काउन्सिल बेखौ जोङो ओरैनो मोनाखै रायजो राजा नोंथांमोन। गोबां माने आन्दलन खालामनायनि उनाव गोबां जोंनि जोहोलावजो बर' बिमाफोरा जिनाहारि रेप खालामजानायनि उनावसो बुथार जानायनि उनावसो 5,000 सुबुंनि जिउ बलिदान होनायनि उनावसो जोङो बेखौ मोननो हादों रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो जोंनि बे इसिबां खस्थ' खालामनानै मोननायनि जि फिथाइ, बे फिथाइखौ जुदि सोरबा जुदि बाहेरनिफ्राय फैनानै बेयाव एमएलए जानानै जुदि बेखौ जायोब्ला, सोरबा जुदि बाहेरनिफ्राय फैनानै जुदि एमसिएलए जानानै बेखौ जुदि जायोब्ला, थ' बिनिख्रुइ आरो देरसिन माने दुखुनांथावना जोंनि गेजेराव थानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। थिग बेबायदिनो जोङो बड'लेण्डनि थागिबि बड'लेण्डनि बर' हिसाबै जोङो एस ए हल गासैबो जोङो नोजोर होनांगोन। जोङो नैबे फैबाय थानाय 2026 मायथाइनि जिथुनाखि एमएलए बिसायख'थियाव जोङो मोनसे नोजोर होनो गोनां, दा बेयाव नोंथांमोननो रायखांनानै होनो गोनां जागोन। मानोना बेनो जादों बावखुंग्रि समस्तियाव सासे माने बाहेरनि मानसि, जाय मानसिया 2003 मायथाइनि जिथुनाखि बिटिसि एकर्ड, 2020 मायथाइनि जिथुनाखि बिटिआर एकर्ड, जेबो जोंनि बर' हारिनि मुभमेन्ट जांख्रिथायजों जेबो सोमोन्दो गैया, जेबो खस्थ' गैया बेफोरबायदि मानसिया। बेनो जादों रुपाम रय रायजो राजा नोंथांमोन। बे रुपाम रयखौ दिनै बिपिएफ पार्टिनिफ्राय दिनै बिथांखौ नमिनेसन एबा टिकेट होनानै दिनै जोंनि जायफोर माने मुंख्लं जोहोलावजोफोरनि जिथुनाखि थैनि बिनिमय, दा बिथांखौ अपमान खालामनाय जादों रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो आङो खावलायदों, दा बयबो दारायनो हायो, जा माने बेबायदि एमएलएखौ जानो हायो, टिकेटखौ लानो हायो, नाथाय जोंनि रायजो राजाफोरा सायख'नायाव जाहाथे गोरोन्थि खालामा। मानोना बाहेरनिफ्राय बेबायदि हाबफैनाय मानसिखौ जाहाथे नोंथांमोना रावबो भट होआ, बिनि मुङाव जाहाथे रावबो भट होआ, बेखौ रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय। मानोना बे बावखुंग्रि समस्तियाव जोंहा प्रतिभा ब्रह्म बायदेव दङ, नोंथांमोननि आंगोनि बिमा नोंथांमोननिनो दुखु सुखुआव अरायबो लोगोसे थाफाग्रा, गासैबो जेंना जेंगोना जेंसिफोराव नोंथांमोनखौ सानफ्रोमबो मदद खालामबोबाय थानाय सिगांनिफ्राय नोंथांमोननि आंगोनि बिमा प्रतिभा बायदेवखौ नोंथांमोना बावखुंग्रि समस्तिनिफ्राय जाहाथे नोंथांमोना भट होनानै देरहाहोगोन। थ' बेखौ नोंथांमोना थांखि ला, नोंथांमोना सांग्रां जा रायजो राजा नोंथांमोन। जाहाथे बेबायदि आरोबाव दंबावोब्ला आं नोंथांमोननो रायखांनानै होगोन। मानोना जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि पार्टिया जियानो हक बिपिएफ, नङा होमबा, बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा, जिथुनाखि बबेबा पार्टिया गोरोन्थि खालामदोंब्ला गुबुननि मानसिखौ, बाहेरनि मानसिखौ लाबोनानै जुदि बेबायदि बेनो सुबिदा होदोंब्ला, जोंनि खस्थ' खालामनायनि फिथाइखौ जानो थाखाय बेनो दौनो नाजादोंब्ला, थ' बिनिफ्राय जोङो सांग्रां जानाया मोजां रायजो राजा नोंथांमोन। मानोना बर' रायजो राजा साफ्रोमबो नैबे बाथ्राखौ, बे फंसे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव लाखिनांगोन। मानोना जोंनि गोबां बर'फोरनि दैदेनगिरि, मेलेमजिबि, सानसुमैगिरि, सान्थौगिरि, बिजिरगिरि सुबुंफोरा बे बाथ्राखौ गोबां समनिफ्रायनो फोरमायबोगासिनो दं। मानोना रायजो राजा नोंथांमोन,
जोंनो गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ नांगौब्ला UPPL पार्टिनो भट हो। बे बाथ्राखौ गोबां सानसुमैगिरिफ्रानो मेलेमजिबिफ्रानो दिनै फोरमायबोगासिनो रायजो राजा नोंथांमोन। आरो गोजोननाय गैयै जाख्ल'नाय जायखौ जोङो कारापसन माने हिंसा हिंसि दाङाबाजि जौ जुवा बायदि बायदि माने गोजोननाय गैयै सरकार नांगौब्ला BPF पार्टिनो भट हो। बेबायदि माखासे मोन्थोरखौ जोंनि माखासे गेदेमा सुबुंफोरा फोरमायबोगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो सांग्रां जायो। दा बे समाव थोंजोङै जोङो बुंनो थाङोब्ला जोङो UPPL पार्टिनो मानो भट होनांगौ आरो BPFनो जोङो मानो भट होनाङा। थ' बियो बे बाथ्रानिफ्राय रोखा बेरखांदों। बिनिखायनो रायजो राजाफ्रा जेब्लाबो गोसोआव लानांगोन, गोसोआव लाखिनांगोन। जोंनो गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ जोंनो नांगौब्ला थारैनो जोङो ट्रेक्टरनि सावगारि मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय जि UPPL सरकार, बे ट्रेक्टरनि सावगारियाव रायजो राजा नोंथांमोना थारैनो नोंथांनि बेसेन गोसा जि भटखौ नोंथाङा होनो गोनां, होथारनांगोन। अब्लासो जोंनि बड'लेण्डआव, जोंनि BTCआव अरायनि थाखाय गोजोना जुगामि जों गोजोनखौ मोननो हागोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव नोंथांमोननिसिम आंनिफ्राय खावलायनाय बियो जोबथा नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय आरो मोनथिहोनाय जाय लिडारफोरा माखासे गोनां गोनां बाथ्राफोरखौ फोरमायलांगासिनो दं। जोङो बयबो बुजिनो गोरों, जोङो बयबो साननो गोरों ना। बिनिखायनो जोंनि जेसेबां माने जोंनि नागरिक, जोंनि सिटिजेनफोरा माने गोरों जानांगौ। माने गोरों जायोब्ला माने बै गुबुंले सरकार, जाय सरकारा, जाय पार्टिया सरकारखौ माने गुबुंले महरै जे रायजो राजाखौ दोबथिङो, रायजो राजाखौ थगायो, रायजो राजाफोरखौ थगायनानै जे सरकार सालायो, अब्ला बैफोरखौ जोङो थन्न थन्न जोङो हमनो हायो। अब्ला जोङो सरकारनि बेरेखायै बबेबा दोलोनि, बबेबा पार्टिनि बेरेखायै जोङो बे गोरों समाजा, गोरों रायजो राजाफोरा जोङो बुजिनानै हमनानै जोङो बिसोरखौ जोङो पार्टिनिफ्राय बोख्लायनो हानाय गोहोबो थायो। मानोना सोरबा लिडारनाव गोहोआ थाया, बबेबा सासे दैदेनगिरिनाव गोहोआ थाया, बबेबा सासे लिडारफोरनाव गोहोआ थाया। मानोना राजखान्थिनि गोहोआ रायजो राजा पाब्लिकनावसो थायो। रायजो राजा नोंथांमोन, रायजो राजाफ्रा गोसोब्लानो बबेबा दोलो, बबेबा पार्टिखौ सरकाराव जिरायनायनिफ्राय बेखौ बोखारनो हानाय गोहो दङ। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरा सांग्रां जानांगौ। जोङो बर' हारि हिसाबै, एसे बड'लेण्डनि बर' जाथि हिसाबै, बर' हिसाबै जोङो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बा भारतनि संबिजितनि सिङाव बे 6 सिडिउल जिथुनाखि BTC काउन्सिलखौ जोङो, मानोना गोबां बर'नि जोहोलावजोफोरनि थैनि बिनिमयावसो जोङो बेखौ मोननो हादों। जोङो राजखान्थिनि मोन्थायखौ नागिरनानै, राजखान्थिनि मोन्थायखौ नागिरनाय बर'फ्रा मोनसे समनिफ्राय बेसेबांबा गोबाव समनिफ्राय राजखान्थिनि मोन्थाय, बे मोन्थायखौ नागिर नागिर जोंनि बर'नि जोहोलाव आरो जोहोलावजोफोरा, जोंनि दावहारु बर'नि जोहोलावजोफोरा दिनै मुंख्लं जालांबाय आरो बे मुंख्लं जानायनि बिनिमयावसो जोङो मोननो हादों। थ' आङो एसे सिगाङाव फोरमायबोदों नोंथांमोननो, मानोना जोंनि बे जोङो एसेबां खस्थ' माने जिउ बाउनायनि उनाव मोननाय बे मोननायनि जे फिथाइखौ MLA आनो जा, बिसायख'थियानो जा, काउन्सिलानो जा, सोरबा जेबो कन्ट्रिबिउसन गैयै, जेबो माने अबदान गैयै सोरबा बाहेरानि सुबुङा बेबायदि जुदि राजखान्थि गेलेनानै जुदि जोंनि खस्थ'नि फिथाइखौ बाहागो लायोब्ला, जायोब्ला, थ' बैफोरबायदि बेक्तिनि सायाव रायजो राजाफोरा सांग्रां जानांगौ आरो जाहाथे बिनि फिननायखौ नैबेबायदि
बै बिसायख'थिनि समाव भटनि गेजेरजों बै मानसिनि फिननायखौ जोङो होनो हायो रायजो राजा नोंथांमोन। थ' आंनि जोबनायाव नोंथांमोननिसिम बे गुरैयै खावलायबाय जाहाथे बैफोरबादि बेक्ति सुबुंखौ रायजो राजाफोरा नोजोर होयो, बिजिरनानै नायो। बड'लेण्डनि सिङाव बिटिआरनि सिङाव आरोबाव थाबावनो हागौ। थ' बेफोरबादि जियानो पार्टियानो जाया मानो, बिजेपियानो जा बिपिएफआनो जा, माने जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि सुबुंनि थाखाय गावनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे होआ। जै जाथों, जै बर' हारिनि। गोजोन्थों।